सोरबा एमजे नामा एनिथिं एमजे बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोनदों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द खालाम होननानै बन्द जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे बेनि खाथियाव गसंना थानाय हिनजावनियाव जों बेखौ बयबो नुदों। बे हिनजावा सोरजोंबो मिथिया नाथायबा बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राजों बुंदों डाइरेक्टलि एन्ड इन्टेन्सनेलि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु खामानि मावनाय बेखौ बिथाङा लाजि फोनांदों। जों स्पष्ट भाबै बेखौ बुङो आरो बे लाजि फोनांनाया बिराद मोनसे लासिंसिं आरो बियो जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बायदि मानसिया हारियाव मोनसे कन्ट्रिबिउसन गैया हारि फोसाबनाय समाज फोसाबनायनि दिनै गावनि इउटुबनि लाबालाबनि थाखाय माखासे कन्टेन्ट लाबोनाय जेरावनाखि एबसुआ जायबायदि खस्थ' खालामना सेक्रिफाइस खालामना गोबांथार बिथिङाव खामानि मावदों बेयाव बिथाङा दिनै हाब्रु फुनै फुनै गावनि भिउस बारायनो थाखाय जुदि बेबायदि सिन्थाधारा खालामदोंबा बिथाङा बे मोजां जानाय नङा। जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बिथाङा दिनैनो बेखौ जों बुजिनानै लाथों जे इउटुबार जानो थाखाय गोबांथार माखासे लामाफोर दङ जेजों समाजा लाब जायो हारिया लाब जायो लाइमोनफ्रा लाब जायो बेफोर माखासे कन्टेन्टखौ लाबोनानै खामानि मावथों नाथाय आरो मावनो हायाब्ला बिथाङा दलरै जिरायना थाथों मानोना एबसु बायदि मोनसे माहारि आफादा जायबायदि खामानिखौ मावबाय दङ दायो दिनै बिथाङा मा मिथिगौ रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामथों। एवारनेस रेलिया माखौ बुंनाय जायो एन्टि ड्राग्स एवारनेस रेलि लादों बिथाङा बिनि बागै मा मिथिगौ एबसुनि जारिमिनखौ बिथाङा मा मिथिगौ